ने निर्माणाधीन चर्च के अवैध निर्माण पर रोक लगा दिया है। इस वक्त तस्वीरें हम आपको दिखा रहे हैं। यहाँ पर तोड़ फोड़ भी जो है उसकी तस्वीरें भी आप देख रहे हैं। और रेलवाई का है यार, रेलवाई का जमीन है ये, तो ये रेलवाई में लेकिन ये 80 साल से कम हो गया है। घर द्वार सब बना हुआ है यहाँ पर, तो अब तक तो कोई तोड़ फोड़ नहीं हुआ था। तोड़ना है तो सभी को तोड़ो, बिना नोटिस का तो तोड़ ही नहीं सकते ना, पहले नोटिस देना पड़ेगा। अच्छा ये बताइए, कोई दस्तावेज मांगे नहीं है ये लोग, बिना मांगे, बिना सूचना दिए, बिना मैसेज दिए ये लोगों ने ये सब काम किया है। प्रार्थना सोसाइटी का, हमारा सोसाइटी का रजिस्ट्रेशन है। तो देखिए सारे लोग आए थे मैडम, किसके किसके नाम ले, इतने सारे 200 से ऊपर थे, कोई किसी को कुछ भी नहीं पूछे। ताला लॉक था, इधर कहाँ है ऐसे बोले। और वो जो मिट्टी उट्टी खोदने वाले उन्हीं लोगों को हथियार लेके आए थे, उन्हीं लोगों से उठा के तोड़ ताड़ दिए। तुम धर्म परिवर्तन कर रहे ऐसे बोले। जाय मसे होनना बयखौबो खुलुमबाय। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना रादाबखौ अलरेडि नुनो मोनखाबाय। आं नोंथांमोननो जि भिडिअ क्लिपखौ लाबोदों बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिखाबाय आरो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडियाखौ मोनखाबाय जे मा जादों थारैनो जाथाया, मा प्रब्लेम जादों। येस अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों दिनै। जि रादाबा नोंथांमोननि गोसोखौ गोबां दुखु मोनहोगोन। बे जाहैबाय छत्तीसगढ़नि रायपुरनि रादाब, जेराव मोनसे गिर्जा न' 80 बोसोर 80 बोसोर पुराना गिर्जा न'खौ माखासे मानसिफोरा फैनानै बुख्रुबफैबाय। येस, बुख्रुबफैबाय। आरो बिथांमोननि बुंनाया मा, जे जि गिर्जा न'आ दङ बे गिर्जा न'आ सरकारि हायाव दङ, डेट मिन्स रेलवे डिपार्टमेन्टनि हायाव दङ। दा बेयावहाय बेखौ बुख्रुबनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों। बे जि गिर्जा न' दङ बे गिर्जा न'आ बिना पारमिसनाव बेयाव दङ आरो रेलवे डिपार्टमेन्टनि हायाव दङ, बेयावखायनो जोङो बेखौ फैनानै बुख्रुबदों, बिथांमोननि बुंनाय बे। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, थारैनो जुदि नंगौब्ला, बे जुदि रेलवे डिपार्टमेन्टनि हायाव दङब्ला रेलवे डिपार्टमेन्टनि मानसियासो फैनानै बुख्रुबफैगौमोन, सरकारनि मानसियासो फैनानै बुख्रुबफैगौमोन। नाथाय बे गिर्जा न'खौ सोरबा सरकारनि मानसिया, रेलवे डिपार्टमेन्टनि मानसिया फैनानै बुख्रुबफैयाखै, गुबुन मानसिफोरसो, जायखौ जोङो RSS होननानै बुङो, जायफोरखौ जोङो धोरोमनि खामानि मावग्राफोर होननानै बुङो, धोरोमनि संगठनफोर होननानै बुङो, बैसोरसो फैनानै बुख्रुबफैदों। प्राय 200नि गोबां मानसिफोर फैनानै बुख्रुबफैदों होननानै बुंदों। आरो बेजोंनो लोगोसे बे जि जायगायाव गिर्जा न'आ दङ, गिर्जा न'जों लोगोसे नांजाबनानै थानाय गोबां न'खरफोरबो दङ, कल'निफोरबो दङ, गुबुन गुबुन धोरोमनि, गुबुन गुबुन धोरोम फोथायनायनि मानसिफोरबो दङ। नाथाय बैसोरनि न'फोरखौ मानो सेफायाखिसै? जुदि रेलवेनि मोनब्ला, रेलवे डिपार्टमेन्टआ जुदि बे खामानिखौ मावनो होननानै साननाय मोनब्ला बिथांमोना मोनसे नटिसबो हरगौमोन आरो नटिसजों लोगोसे गिर्जा न'नि साखाथि फाखाथियाव जायफोरनि न'खरफोरा रेलवे डिपार्टमेन्टनि हायाव गोग्लैनानै दङ साफ्रोमनिबो मोनफ्रोम न'फोरखौ बिथांमोना सिफायगौमोन, मोनफ्रोमबो न'फोरखौ गेट आउट खालामगौमोन। नाथाय बेयावहाय बेखौसो जोङो नुनो मोन्दों दि केवल गिर्जा न'खौल'सो बिथांमोना सिफायबाय आरो बेबो सरकारनि मानसिफोर नङा। जायफोरा बे सरकारि, बिसोरसो, जायफोरा सरकारजों लोब्बायानो गैया, बैसोर बायदि सुबुंफोरा फैनानैसो बे खामानिखौ मावफैदों, जायफोरा सरकारजों जेबो लोब्बायानो गैया। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय बे दखल हायाव गिर्जा न' बानायनायनि बाथ्रा नङा, बे जाहैबाय नायनो बानायनि बाथ्रा। बिथांमोननि साननाया बेसो जे बेयाव मोनफ्रोमबो रबिबाराव गिर्जा जायो, मोनफ्रोमबो रबिबाराव मोनसे आर'जनि सभा जायो, बेयाव मानसिफोरखौ धोरोम सोलायहोदों, बे जायगायाव धोरोम सोलायहोयो, बेखौसो नोजोर होनानै, बेखौ नायनो बानानै ख्रिस्टियानफोरनि सायाव अयनाय खालामनो थाखाय, ख्रिस्टियानफोरखौ नायनो बानानै जिसु ख्रिस्टखौ मुगैनानैसो बे खामानिखौ मावदों। बेखौ जोङो आरो बुजिनो बाखि गैलिया।
बिथांमोना बायदिसिना बाथ्रा बुंब्लाबो बे दखल हायाव पारमिसन गैयै हायाव बायदिसिना रेलवे डिपार्टमेन्टनि हायाव होननानै बायदिसिना बाथ्रा बुंब्लाबो जोङो थोंजों नुहुरनो मोन्दों मानोना कल'नि दङमोन बेयाव गुबुन गुबुन धोरोम फोथायनायनि मानसिफोर दङमोन बेयाव गुबुन गुबुन न'खरफोर दङमोन बेयाव रायजो जानानै थानाय सुबुंफोर दङमोन नाथाय बेफोर गासैखौबो न'फोरखौ सिफायालाफानो केबल गिर्जाखौ सिफायदों बेनि ओंथियालाय माथो बेनि ओंथियानो जाहैबाय नायनो बानाय मेगन सानाय धोरोमनि हांगामा खालामग्रा बेखौसो जोङो मोनथिदों जों बेखौसो नुदों दिनै जोंनो जि भारतआ संबिधान हिसाबै उदांस्रिखौ जोंनो होयो मोनसे धोरोमा गावनो खुलुमनाय सिबिनाय खालामनो थाखाय मोनसे गिर्जा न' एबा जाय जि धोरोमफोराव दङ बे धोरोमनिखौ खुलुमनो सिबिनो भारतनि जिथु संबिधान दङ संबिधाना जोंनो उदांस्रि होयो आरो बे उदांस्रिखौ लानानै जोङो दिनै खुलुमनो सिबिनो जेरावबो हायो खुलुमनो सिबिनो जों जेरावबो थांनो हायो गावबा गाव गोसोबायदि जों खुलुमनो सिबिनो हायो नाथाय माखासे सुबुंफोरा बेखौनो मेगन सायो माखासे सुबुंफोरा संबिधाननि बाथ्राखौ मानियाखै माखासे सुबुंफोरा संबिधानखौ जेबोखौनो साना आरो जोङो बेयाव नुनो मोन्दों जे बेबायदि एसेबां गिदिर घटना जाबाय नाथाय पुलिसनि रावबो बेक्ति जों नुनो मोनाखै दिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव जेब्ला अयनायफोर जायो अत्याचारफोर जायो दिनै सरकाराबो आखाइ दिन्थिया सरकाराबो दिनै हेफाजाब होआ जों बेबायदिखौ गोबां जायगायाव नुनो मोनगासिनो दङ दिनै बे रादाबावबो जों बेखौ नुनो मोन्दों अनजारा प्रियफोर दिनै जोंनि भारतनि अबस्थाया बेबायदि दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि अबस्था दिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि तारना फैबायानो थायो तारना जेंनाफोरा फैबायानो थायो नाथाय जोंनि हेफाजाब माब्लाबाबो सरकार साइडनिफ्राय जोङो गोबां समाव हेफाजाब मोननो हाया जि गिर्जा न'आ जि हायाव 80 बोसोरनिख्रुइबो गोबां बोसोर जाबाय होननानै बुंदों गामि ओनसोलनि मानसिफोरा बै गिर्जायाव गिर्जा जिरायग्रा बेक्तिफोरा बे बाथ्राखौ बुंदों 80 बोसोरनि पुराना गिर्जा न' होननानै बिखौ दिनै जबरदस्तियै मानसिफ्रा फैनानै बुख्रुबफैबाय जबरदस्ति जेराव नटिस जेबो गैया जेराव रेलवेनि हा होननानै बुंबाय थादों रेलवेनि मानसिनिफ्राय सरकारनिफ्राय जेबो नटिस गैया बेबायदिहै बिना नटिसाव फैनानै बेबो पाब्लिकफोरासो गुबुन फोथायनायनि पाब्लिक मानसिफोरा फैनानै बेखौ तोड़-फोड़ खालामफैदों सरकारनि जुदि फैनायमोनब्ला सरकारा जुदि मावनायमोनब्ला रेलवे डिपार्टमेन्टआ जुदि मावनायमोनब्ला बिथांमोना नटिस हरगौमोन फैगौमोन फैनानै मोजाङै नटिस दिन डेट तारिख गासैखौबो होगौमोन जे थारैनो नोंथांमोननि जिथु गिर्जा न' खुलुमनाय सिबिनाय आरो बेजों लोगोसे बे लाइनाव जि न'फोर दङ न'खरफोर दङ बे गासैबो बे दखलि डेट मिन्स नोंथांमोना गोरोन्थि जायगायाव थादों नोंथांमोना रेलवे डिपार्टमेन्टनि हायाव थादों दा बेयावहाय नोंथांमोना खारनो नांसिगोन बे नटिसखौ बिथांमोना हरगौमोन आरो बे नटिसखौ हरनायजों लोगोसे जेब्ला दिन फैगोन बै दिन बायदि बिथांमोना फैनानै JCBफोर लानानै फैगोन JCBफोरजों बिथांमोना सिफायफैगोन नाथाय दिनै जोङो बेखौ बेयाव नुवाखै बे भिडिअ'आव नुवाखै माने सोरबा पाब्लिकफोर जायफोरा गावखौ धोरोमनि ठेकादार होननानै बुङो धोरोमखौ रैखाथि होग्रा होननानै बुङो बैफोरबायदि सुबुंफ्रासो फैनानै हाथुरिफोरजों देखावला फैबाय दिनै बेसे दुखुनांथावना नङा होमब्ला जि मण्डलियाव जि गिर्जा न'आव जाय बेक्तिफोरा गिर्जा जिरायोमोन खुलुमनाय सिबिनाय खालामोमोन बिथांमोना दिनै बेबायदिहै अयनाय खालामजादों गिर्जा सिफायजादों बिथांमोननि गोसोआव बेसे दुखु मोनगोन साननानै नायनायसै अनजारा प्रियफोर जेराव 200निबो गोबां होननानै बुंदों जेराव रायजो राजाफ्रा खौसे जानानै फैबाय नासयफैबाय गिर्जाखौ सोर सासेखौ हमथाबावगोन हयथ' पुलिसनो फन खालामबाय बायदोंमोन पुलिसफोरा सफैयाखिसै फैदोंब्लाबो लेटहैसो फैदों गोबां उनाव फैदों जानांगौ हयथ' पुलिसफोराबो जों थाङा बेखौ मोनथिखादों जे बेयाव बेबायदि खामानि जागोन जों थांनाय नङा होननानै हयथ' बेबायदिसो साननानै थाबाय खोमा जायनि जाहोनाव पुलिसफोराबो सफैयाखिसै बे भिडिअ'आव जोङो पुलिसनि बाथ्रा खोनायाखै पुलिसखौ नुवाखै हयथ' सफैदोंब्लाबो उनाव लासैयै सफैनो हागौ जाथाया जाखांनायनि उनाव अनजारा प्रियफोर दिनै बेबायदि अबस्था बेबायदि समयसा जोंनि भारताव जागासिनो दङ अनजारा प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ नुनानै एसेब्लाबो गोसोआव दुखु मोनदों आरो बेजोंनो आं नोंथांमोनखौ फोरमायनो नागिरदों बे रादाबा माब्लानि आंबो बेखौ एसेबां क्लियार खालामनो हायाखिसै 2025नि
जानुवारि एबा फेब्रुवारिनि गेजेराव जानाय मोनसे जाथाय होननानै आङो सानदों। दे अब्ला प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों मा जानानै दङ आरो लोगोसे खावलायनो हास्थायबाय नोंथांमोना जिहेतु गासैखौबो नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो लोगोसे जायफोरा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। दे अब्ला बेसेयावनो बिदाय जाय मोनसे थेंक इउ।